Ini जों आरो किल्ला साब जुनाल अफिस नुगोन आरो त्रिपुरा आइडलनि बागै कन्टेस्टेन्ट नायथावना थांथानि टोटल 94 कन्टेस्टेन्ट जों मानखा ओंखाय किल्ला तो बेलाय रेसामं करंनि खायसा आमचाय अजागा बेलाय टाप कन्टेस्टेन्ट खा ओंखाय कन्टेस्टेन्ट बो बांखा जों जेनेबा कायसा उंखा टाप कायसा कम्पिटिशन बिसिम जों पाजनावनो सेलेक्ट खालामनाबो कमियाखौ ओमफ्राय जों ट्राय खायगा जों पाजना मटामटि सेलेक्ट खालामनांखाथा ताबसो जराथ बेलेखायनो टाप उंखा जतन रसाम गाहामनो रसाबो ताबो जे पाजनावनो जों सेलेक्ट खायगा थाखाय बरक आरो थांगाय खुमलंगो थांगाय गाहाम बरनि गाहाम उंखौ अच्छा तिनी नरक और परफॉर्मेंस खायमानि नरक सिलेक्शन खा ना नरक बम हायमा तंगा सागादि पहिला सारि नोंबा सारि दा खायसा अपरचुनिटी मांखा जे जों हुमति तिनि हुमति जुना जों बेखौ खायनाय बेलेखनो हाबाय तिनि जाजराव नों सारि नों सिलेक्शन माने नों बुखा बायमा तंखा बेलाय गाहाम खातुंगो ते फाइनै सालबो गाहाम तिनी नन सिलेक्शन खायना नों ताम मेसेज रानो मोजां नन जेनि जार्सि थांनो बरनो बुखा गाहामिया जतन निनि गामि ताइनि निबो मुसे किसा सायखान दे आनि मुहे रत्ना जमातिया आनि गामि हे थाइब्ला ना अच्छा नों ताम रखाय दं ताबो कुनु खायास परितो परि दं ना अच्छा नों केताम रखाय दं ताबो आंबो स्टुडेन्ट बिए खायदों थारियो निन गामि प्रश्न कमो उदयपुर बन्दुवा निन पारा निनि ममु सात्रायफां बन्दुवा नों सादि निनि बुं तामो निनि निकुमा बर दे नों ताम खाय दं आंनि बुंखा राहेल कय गां परि दङ क्लास 11 नो नों दिनै बोसोर जारते नों एक्साइटेड नों नों सिलेक्शन नों बागै आं बेलायते एक्साइटेड दङ तमानि काथि स फर्स्ट टाइम आं माके ऑडिशन माने जोंनि गुमति रेन बगसिं रिसार्च जों प्रेजेन्ट खायनो थांनाय आंनि सक्सेस अच्छा हामबाय आं बुमुंखि प्रिया जमातिया आं अरो तिरुपानिनो ओमफ्राय आं टाउ बियावो 5th सेमिस्टार ओमफ्राय आं बेलाय निखुसिंखा अमवे तिगिवै जारा तिगि आरनो बखाता बायथों ब्र नेक्स्ट बेलाय माने सिरंगै तेसा मगे ता 5 जना सिलेक्ट खान मगे मं खाता